जोबोद गरम मोनबाय लोगोफोर एक्चुअली मोनसे खोथा जाबाय ना लोगोफोर जों जि जानाय लोंनाय जि बाहायनाय गासै बुस्थुआनो एक्सपायरि डेट थायो जों एक्सपायरि डेट थानाय बुस्थुखौ जों बाहायब्ला जोंनि देहायाव बा जोंनि जि गासै बुस्थुफोरानो जोंनि हामा जायो बा जोंनि देहायाबो जों जानाय बुस्थुखौ जों एक्सपायरि डेट थांनाय जोंनि बुस्थुफोरखौ जों जायोब्ला जोंनि देहायाबो गाज्रि जायो थिग बेबायदिनो जों मालाबा सानफेरदोंना बे गेस सिलिन्डारा जोंनिया एक्सपायरि डेट थागोन थाया बिनि एक्सपायरि जि डेट बे बारलांब्ला जोंनि गेस सिलिन्डारा मालाबा बेरफुलांगोन नामा बेफोरखौ नोंथांमोना मालाबा सानफेरदोंना स' बेफोर गासै खोथाखौ मिथिनो थाखाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायगोन बेनिखायनो नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं गुरै खावलायबाय भिडिअखौ स्किप खालामनाङा स्किप खालामब्ला नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि जेबो सोमोन्दोखौ मिथिनाय नङा दानिया भिडिअखौ जागायदिनि गासै बुस्थुआनो जा एक्सपायरि डेट गोनां मोनसे फिक्स डेट होखायो बे फिक्स डेटआ बारनायनि उनाव जों बे बुस्थुखौ बाहाया थिग बेबायदिनो बे गेसावबो मोनसे डेटखौ हमना लाना दोननाय जायो माने सब बुस्थुआनो जाय एक्सपायरि डेट गोनां बे बुस्थुआ जोंहा लिरनानै होनाय जायो थिग बेबायदिनो बे गेसावबो बे डेटखौ लिरनानै होनाय जादों खिन्थु नोंथांमोना गोबाङानो बेखौ नोजोर होफ्लाङा बाथ्राया जोबोद गोरलै मिथिनायाबो जोबोद गोरलै बा मिथिनांगौआ जोबोद गोरलै खिन्थु गोबाङानो बेखौ मिथिया बा नोजोर होफेरा बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बे गेसनि सिलिन्डारनि बे डेटखौ नोंथांमोननो खिन्थिगोन नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय आरो बे गेसनि जि एक्सपायरि डेट बे डेटखौ एसे गुबुन सिस्टेमै हमदों जेरैबायदि जोंनिया मामोन बोसोरसेयाव गासै 12 मान्थ्स थायो आरो बे 12 मान्थ्सखौ ABCD बे मोनब्रै बाहागोआव रानदों जोंनि गिबि बोसोरनि जि मोनथाम जि माहा बे माहाखौ जोंनिया गुबैयै एजों बेखौ फोरमायदों जेरैबायदि जानुवारि फेब्रुवारि मार्च बेखौ एजों फोरमायदों बेनिफ्राय एप्रिल मे जुन बेखौ बिजों आरो सिजों फोरमायदों जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर बेनि उनाव लास्ट जि दङ डि बे डिखौ माजों फोरमायदों अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर बेबायदि मोनब्रै बाहागोआव मोनसे 12 मान्थ्सखौ माने बोसोरसेखौ जों बेबायदि मोनब्रै बाहागोआव रानदों थिग बेबायदिनो ABCD हिसाबै बेखौबो बे गेसनि जि एक्सपायरि डेट बेखौ फोरमायनाय जादों दाना नोंथांमोना नायदो बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों दा B24 B24 माने आं दहाय नोंथांमोननो खिन्थाखादोंमोन बिया माबे माहाया गोलैयो बे जाबाय एप्रिल मे जुन जोंनिया दहाय जोङो ए माने मामोन जानुवारि फेब्रुवारि मार्च आरो बि माने एप्रिल मे जुन स' जोंनिया मा बेयाव जोङो B24 बे 24 आ जाबाय इयार माने 2024 नि बि माने 2024 नि एप्रिल मे जुन बे समालासि बे गेसखौ बाहायनो हागोन जुदि बारगा जों गेसखौ बाहायोब्ला जोंनिया बे गेसा नोंथांमोननि न'आव मोनसे बमा हिसाबै बेरफ्रुनोबो हागौ स' निस्सय नोंथांमोना दिनै बे गेस सिलिन्डारनि एक्सपायरि डेटनि सोमोन्दै एसेब्लाबो मिथिबाय गोबाङानो मिथिखागौ गोबाङानो साननो हागौ दे एसे मिथिखानाय खोथाफोरखौनो मानो बुंलाबायदो होननानै खिन्थु जोंनि गेजेराव गोबां मिथियै सुबुंफोरबो दङ जायफोर गामि गेजेराव थायो गामि गफायाव थायो बा जोंनिया दायो गोबां न'खर जाय इडुकेटेड नङि मानसिफोराबो बे गेसफोरखौ बाहायनो हमबाय खिन्थु बेनि सोमोन्दै गोबाङानो मिथिया बेनिखायनो बेनि जाय एक्सपायरि डेटनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थाखाबाय जाहाथे न'फोराव जेबो प्रब्लेम फैया जाहाथे एक्सपायरि डेट बारनाय जि गेसफोरखौबो जेन न'फोराव बाहाया बेनि थाखायनो आं दिनै नोंथांमोननो बे गेसनि सोमोन्दै बुंबाय भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम जाहाथे गोबां सुबुङानो मिथिदों आरो दिनै आंनि बे गेस थिखांनायनि जि खस्थ' बे खस्थ'खौ नायनानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ